Bijamadwi मा दावरायनो नै रद' होथारसैहाय साम' Water खुसियालाय वा मोनबायानो खुसिया बेदर खुसिया ओंख्रि गगा मोननाय जाला जानानै ओंखारलांसैलाय आयु रनिस्काया गोजांदों नामा गैला नै गोजांदों गोजांदों रनिस्का गोजांदों गोजांदों खुसिया बेदरजों दालि जहल ओंख्रि जानानै थांसै र' बा रनिस्कायासो आबैमोन लाबोनाय मेथाइखौ मोनजाबायब्रा ने टेस्टि गोथाव आबै लाबोनाय गोथाव हा हाजा खिनायसो मोनामदों हारसा खिनायसो बेखौनो जादों गाहा दाउ लाबोदों जोंना आलासिफ्रा नै दाउआबो खासि नङा फिसासो दाउला देखुरारासो बेखौनो लाबोदों हनै सामब्राम सायगासिनो जानोसै र' संनानै सेरसे जानो हागौदां दाउआबो जि गोसाखा माबाया माथोआबो दाउआलाय गिदिर जारानो देरबावगौमोनदां दे संद' ओमफ्राय माला मोनजानांगौ बेमारि गोजा जाजोबदों मानसिफ्रानो अदाफ्राथ' नायजाया लेथ्राफ्रा जाजोब्बाय लकेल दाउजों सबाय अमा बेदर मोनबाय अमाजों माजों मैथाजों अमा नोगोद मिलौखा अमायाबो साखिग्रोसै नामालै बेलाय गाव लकेल दाउ बिखा मोदोम गैया सफारि गैया बन दोनफैनायाव अदाबो लेथ्रा नुबाय आरो Runiska बाथोन देदों नै बिब'आ बिनानावा खामफ्लाय हैगासिनो हासुग्रायथारनि सासे ना बाथोन देनो नागिरदों नै अनलाजों दाउजों माबाजों थाइगिरजों मोनखांबाय जोंना मा बेलाय सामब्राम संनाय संनानै खेबलांबाय सामब्राम दाउजोंआ ओमफ्राय नै बेहाय ना थावा बोरायरायाव जोंहा जि गोथाव जाखायो नोंथांमोना नायनायाव बिराद थावि नुगोन आरो फाद्रि लेथ्रा जानाय बाथोना दाबो मोना थायाबो बिमानिनो मोनबाय गोथाव जागोन आयै सासे मटर गाखोयो दुस्थ' आयै नोंनि खुगायाव मा दङ देलाय हानलाय नायनो बाथोन देनो नागिरदों नै सामब्राम बेफोरखौ गारजोब्बाय बिसो मोदोमगौमोन जाम्बिया
bibiyaबो देरा होसोसिगोन मालाय हाबाब बिजामादै अमा दाउरायनो नै रद' होथारसैहाय बिरबोदों दाउ बिखायालै गोथाव जाथारबाय थाइगिर अनला दाउ मोजां लकेल दाउजों गोथाव जाथारो 사모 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 모 네, 도니스카. 뭐? 뭐? 사모. 스나일 모 사모 라 다이